बाइक गाड़ी थुतायलायो मानखुं जों पाद खबर मांखा बारबिल हाइवेनि लामाव थाङै नुगुखा सुंका लोकेशननो बाइक बाइजे केन्टार मालखुं थुतायलायो बर' खरगनै पासबुक बेलाय थैमानजा जों खबर मांखेन बन सा खामनांगौ रिदि फैसा डक्टर बाबू पासान नायथांगौ साननांगौ नाम नाम बुम हंगाय अंजन शुक्ल दास 2 नंबर के कृपा शुक्ल दास